एसे फाग्लालै आच्छा रायजो नोंथांमोन मा मुगानि मानसि नोंथांमोना अन्थाइ मुगानि आइ बरियालै गासिबो दे थेंक इउ हेलो जायखिया दिनैनि नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनबाय रायजो नोंथांमोन बेफोरबायदि स्टेजाव गोबां जायगायावनो माबा माबि बुंनानै बुथार जानो होसो बेखायनो बेफोरबायदि माबा माबि बुंलाबायनायखौ एसे खम खालामबाय दा जियानो जा दामग्रा देग्राबो गैया दामग्रा देग्रा थानायमोनबा मेथाइ खननानै नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हागौमोन माबा माबि बुंनायखौ जों गारथारबाय दा जियानो जा लोगो मोनलायनानै जोबोद मोजां मोनदों गोबां आर्टिस्टफोर दंबावो दा गोबां आर्टिस्टफोरा नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होगोन दा बेखायनो आङो नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों गोजोन्थों रायजो नोंथांमोन माब्लाबा फैबावगोन दामग्रा देग्राबो गैया जाबाय नालाय लोगो मोनबावगोन माब्लाबा दा जियानो जा रायजो नोंथांमोन माथो बांसिन हिनजावफोरखौसो रग' रग' नुजोबदों हिनजावफोरखौ रग' रग' नुनायनि जाहोन दङ मानो होनबा आथिखालाव माइरंबाबो हिनजावफोरनि अरुणोदयबाबो हिनजावफोरनि आरो मा दंबावोमोनलाय सिलिन्डारबाबो हिनजावफोरनि स्कुटिबाबो हिनजावफोरनि दा हौवाफोरा न' नेनानै बेयाव थानाय आइजो नोंथांमोना सोर साबैसेया हौवाफोरनि ड्रेस सुनानै आखाइ थिखांनाय रावबो सुनानै होला जाय हिनजावफोरा हौवानि ड्रेस सुनानै होआ बिथांमोना मोनसे थान्दा दंबावो बे थान्दाया जाबाय सोरबा खखाबाव दारि गोनां लोगो मोनगोन नामा सोरबा फैसा गोनां एकदम माहाजोन मालदार मोनगोन नामा होननानै हौवानि ड्रेसफोरखौ बाखुरा बेखायनो रायजो नोंथांमोन जाय हिनजावा गावनि हौवाखौ बांगालाराव खामानि मावनो थां कलकातायाव खामानि मावनो थां होननानै थिनबाय थायो बे हिनजावा माबा मोनसे थान्दा दंबावो बेखौ लानानै हौवाफोरा माब्लाबाबो खामानि फोथाराव थांनाङा बाहेराव बेखौ चान्स लानानै हिनजावफोरा आथिखालावबो एसे थाखा गोनां खखाबाव दारि गोनां बेखौ चान्स लाबाय थायो ओइ सानसु फंबाय सानसुआ बे लाइननि जियानो जा रायजो नोंथांमोन सोरबा जुदि हौवाया बाहेराव थांदोंबा गाबोननिफ्रायनो फैफिन मानो होनबा आथिखालनि हिनजावखौ बारा फोथायजाला आच्छा हिनजावफ्रादि खानाय बोयो मोनायाव माबोरै उन्दुयोब्रा मोनायाव माबायदि उन्दुगोन ओरै बोदलालायनानै मोनायाव उन्दुलाङानो खोमा उन्दुलाङो आरो बेलथायनांगौबा ओरै बोलायनानै बे खानाय बोनाय हिनजावफोरा माबोरै उन्दुयो होनना साननाय थायो आं बेथ' मथा मथि बोसोरसे एसे खस्थ' जायो जियानो जा रायजो नोंथांमोन दामग्रा देग्रा थानायबा आंबो गोबां जायगायावनो मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि नालाय दा खोन्थाया जाबाय दामग्रा देग्रा गैया दा बेखायनो अब्लाबो आंनो दामग्रा देग्रा नांलायालै होख्लायनोसै आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय
सिमाङावसै गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसै आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय दा आसिन काति बोथोर सफैबोला हेवालि दैमा सेराव दा आसिन काति बोथोर सफैबोला हेवालि दैमा सेराव सान्दोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सान्दोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सालिया दिनैबो पार्लार गाबोनबो पार्लार फैसा जमाखौसो साफा खालामजोब्बाय सालिया दिनैबो पार्लार गाबोनबो पार्लार फैसा थाखाखौसो साफा खालामजोब्बाय 12 बोसोरजों खनसे पार्लार थांबाय बेनो मुङा जाबाय 1 नाम्बार पार्लार थांग्रा 12 बोसोरजों खनसे पार्लार थांबाय बेनो मुङा जाबाय 1 नाम्बार पार्लार थांग्रा नै थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आङो होला थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आङो होला दाउ फाननायनि फैसाया सालि अमा फाननायनि फैसाया जखायसे थाइबा रंग साननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खालाय केर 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 मुस्रा सानायाखै सोरखौ नाहरनानै सानदानाय केर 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 मुस्रा सानायाखै सोरखौ नाहरनानै सानदानाय खालतां तां खुलतां तां खालतां तां खुलतां तां सोरगिदिं गिदिं गवागै गय सोरि हाय जोब्बाय जोब्बाय ओइ जोब्बायलै दामा दामि आर्टिस्ट दङ जोब्बाय रायजो नोंथांमोन गोबां आर्टिस्टफोर दंबावो लोगो मोनबावगोन लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों दिनैनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया थारैनो जोबोद मोजाङै थांबाय आसा खालामो नेक्स्ट जिखिनि प्रग्रामफोर जायो बे मोजाङै थांथों जाबाय गोबां आर्टिस्ट दंबावो लोगो मोनबावगोन बोथोराबो जोबोद थान्दा आंना जायगायाबो जोबोद गोजान बेखायनो नोंथांमोनजों गोबां रंजानो गोसो दंमोनब्लाबो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों रायजो नोंथांमोन गोजोन्थों लाभ इउ